बोखाहैलाय बेखौ बै सेंग्राखौ रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का ओइ सेंग्राफ्रा बोखाहैलाय बेखौ बै सेंग्राखौ बोखाहैलाय बेखौ बै सेंग्राखौ तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं सर'खौबोर जोंनि बर' समाजाव लोगोफोर सोरबा सोरखौबा बोखानाय सोरबा फाथैलाय बिसिनाय मोजांबाथाय गारनाय गोसथोनाय डाबल गोसथोनाय बेफोरल' समाजाव जोंनि बर' समाजाव लोगोफोर बेफोरल' सोमजिबाय थायो नामा लोगोफोर गोदान गोदान आपडेट जाबाय थायो स' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मा बुंनो लुगैयो नोंथांमोननि गोसोआव मा बेरखांदों लोगोफोर मा बुंनो लोगो बेफोरबायदि जाबाय थानायनि थाखाय नोंथांमोना मा बुंनो लुगैयो लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आरो आंनि चेनेलाव गोदानबाथाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हायो लोगोफोर